Hi, hello. Good evening. आंनि दा टाइम बायदि good evening. जाय बिथांमोना नायदों बिसोरनि थाखाय good morning जानो हानाय, good afternoon जानो हानाय जेखियानो जादोला आंनि बिलिफां दैमारि YouTube चेनेलाव आं नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनैना आङो ओरैनो टाइम जास्ट दङ आरो ओरैनो बेखायनो आङो सानदोंमोन दिनै आङो मोनसे ओरैनो भिडिअ बानायनो ओरैनो बेलासिनि वाक खालामनायावहाय ओरैनो आङो खालामखायामोन ओमफ्राय दिनैहाय खालामनो लुबैदों बोथोरजों लोगोसे खालामबाय बेखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिनो लादों। आं जाखिनियाव थायो बे जायगानिनो एसे भिउफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन जायो गुबुननि जोंनि बे बिजनेस ओनसोलाव माबायदि भिउ बेखौ नायलांदो। नै जोंहा नानि गोरलैजों आंजों दङ जा इभिनिं वाक खालामसिगोन बेलासिनि थाबायग्लांनायनि खालामगोन ओमफ्राय मा खालामगोन नोङो साइकेल सालायगोन नै बै साइकेलखौ सालायगोन नानि गोरलैया नामखौ खोन्थालाय देलाय मा नामखौ दे ए सिरि खोन्थानायखौ खोनागोन बिसोरो गेवलां आबुं मुंखौ खोन्थादोब्रा दे मा नाम नोंनिया फामे गेवलां बर' गोसा होनलाय देलाय फामे गेवलां बर' गोसा होनबावलाय देलाय गोसा फामे गेवलां बर' ओमफ्रायो रिजाल्ट होदों रिजाल्ट फामे गेवलां बर'निया दिनै ओमफ्रायो थाखो बेसेबां मोनखो क्लासआ बेसेबां मोनखो 1 क्लास 1 मोनबाय ओमफ्राय रल नाम्बारा बेसेबां 1 वाव कंग्रेचुलेसन पार्सेन्टेजखौ मोनदों फामे गेवलां बर'आ थांनायाव बिदि 96% मोनदोंमोन देग्लाय 2% बारायबावबाय 98%। दा UN एकाडेमियाव फरायो बिजनि कंग्रेचुलेसन बेटि मिस्टि जाहोनोसै दायोनो मिस्टि जाहोगोन सोलावनायखौ बाबानाव बिनानै जानोसैब्रा मिस्टि फामे गेवलां बर'आ 98% मोननानै पजिसन 1आव थाबाय जोंबो बिराद गोजोनदों ओमफ्राय फरायनायाव मोजां नालाय अख्रा जानांला दे एबारनिफ्राय दे अख्रा नंखाया जोंना फामे गेवलाङा मोजांसो बिदिब्लाथ' थाबायनोसै बेलासिनि थाबायग्लांनायखौ साइकेला लायदो नायलांदो हाय लक्स नैबेहाय गंसे न' लुगासिनो बेवहाय खारबोसिगोन ओमफ्राय बै ग्रिन कालारनि थिंखौ ग्रिन कालार नुनायाव आं दासान्दि दङ थाथ'गासिनो ओमफ्राय नैबेयाव गुबुन हारिनि गंसे न' ओमफ्राय ओरै दङहाय नै बै ना बेवहायबो गुबुन हारिनि मानसिनि न' ओमफ्रायो हाय होन नानि फिसा ओमफ्राय होनो बेवहाय जुखाम बागान बेखौनो दसे नायनोसै नैबे नानिजों आंजों फैद' नायनोसै सालायलाय मालाय दाख्लै बार्थडेआव बिफाया बायनानै होदों साइकेल दिन्थिनोसै आं नोंथांमोना नायलांदों जुखाम बागान नोंथांमोना साननो हागौ जुखामखौलाय मानो दिन्थिखो साननो हागौ बिदि नङा बेयो जाबायहाय आङो जाखिनि दिनैनि बेलासियाव नुदोंना बेखौ नायनानैबो जों माब्लाबा गोजोननाय मोनो बेखायनो ना आयै मोनजाथारसिगोनानो ओइथिंबो दङ ओइथिंबो जा समायना नुखायोना ग्रिननो मालाय गुबुन हारिफ्रा बेबायदिजोंनो आबाद मावनानैनो बांसिन थांनानै थायो बिजनेस लाइनाव बिदि होननानै बर'फोरखौहाय आं बिजनेस मावनो रोङाखै बिदि बुंनो थाखाय थेवब्लाबो बिथांमोननिया एसे बांसिन आरो एसे हाइ लेभेलाव दङ बिथिंबो एसे दङ बेखौनो दिन्थिनो नाजानोसै आं नोंथांमोना सिगाङावनो नैहाय बे थालिर बागान गोजामोन ओमफ्राय अखाजों थैलांजोब्बाय बर'फोरनि गुबै जाहोना बेनो जाबाय माने बर'फ्रा बारा आबादाव गोसो होनो नागिरा दङ साफा सानै गोसो होग्रा नाथाय बारा गोसो होग्रा गैया आं बेखौ नुनो मोनदों ओमफ्राय बिथिं दङ ना र' एसे
फिथाइया राबाथाय लांफैगोन मा होनदों बिस्रानाव ना मोसौ मैसोनि बाथोनबो दंबावो बाथोन ना मा होनो ओमफ्राय आङो सम सम गाइखेर लांफैयोमोन बिसिनावनो ओमफ्राय मा होनदों लाजिदों सालायदो साइकेला थां थांफिननोसै दाथ' गरम बोथोर फैबायना गरम बोथोरनि थाखाय बेलासियाव एसे थाबायनाया मोजां ओमफ्राय आं अलसियाथार मानो होनोब्ला ना आङो बिसिनायाव थानानैनो मबाइल सेरनो मोजां मोनबाय थायो ओमफ्राय मबाइल मास्टार जाबाय आङो मा होनबावनो एगजाम फैब्लाबो गोसोआनो जाला लेखा फरायनो जास्ट मबाइलावल' टाइमखौ ओरैनो माला थाङो फात्ताखौनो मोना आसरितसो मोनबाय आं मानो जाखो बिदि आं जा गावखौनो हमनो हाला थेवब्लाबो उफाय गैया फरिखा एगजाम आनजाद फैयोब्लाथ' एसेबाबो फरायखानांगोन नोंथांमोनहाबो एगजाम समाव गोसो हो मिथिबाय ला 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 La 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 फैद' ओरै फै नै जों ओइ बेजों ओरै फैनो हाला ओरै बेजों फै ओरै साइबो फामानो गैला फामानो फिउचार जानानै आं सालायनानै मा होनबावनो एसेयावनो दोनथ'नोसै नामाथाय आङो ना नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनानै जोबोद गोजोन मोनो आङोहाय भिडिअ लाबोनानै मोजां मोनो आरो आंनि दा जा सिटुवेसनाव दङ बेखौहाय देनां आङो फिउचाराव नायब्ला नुगोन आंनि दानि माबायदि बेखौ आङो नुहैफिनगोन बोरायनाय समावहाय आंनि लुक्सआ माबायदि ओमफ्राय नैदि दा थानाय सिटुवेसनाव माने दा थानाय स्टेजाव आंनि जाखिनि लुक्स बेयो माबायदि बेखौ नुगोन ओमफ्राय बै समाव सानगोन जे आंबो बेबायदिमोन बेनि थाखाय आङो बे भिडिअखौहाय बानायलांबाय थानो नाजागोन माने बेयो मोनसे मेम'रि जानानै थाथों आरोना बेनि थाखाय ओमफ्राय आं बै सानाव एबा बै दिनाव मा मावोमोन मावाखैबाबो मावदोंमोन नैबेयो मोनसे हिस्ट्रि एन्ड मेम'रि जानानै थाथों आंनि लाइफनि थाखाय ओमफ्राय बेखौ आङो इउटुबाव नायनानै नुफिनगोन ओमफ्राय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ प्लिज सापर्ट खालाम ओमफ्राय ग्रथ जाबोगासिनो ओमफ्राय सापर्ट खालामबाय था ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय मानोना टाइमा मोनाबोगासिनो नै नानियाबो प्लिज सापर्ट होन दादिनि चेनेलखौ सापर्ट थेंक इउ स' माच बाय बाय Phame